खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे मोजां रादाब फोसावनो सानदों। गुजरात विधान सभानि बुंथिगिरि शंकर भाई चौधुरीजों लोगोसे आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बर'नि रायजो जानाय आसार खान्थि बायदिखौ नायगिदिंहैदों। आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिजों लोगोसे गुजरात विधान सभानि बुंथिगिरि शंकर भाई चौधुरी दारांगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया दिनै बर'नि गामियाव नायगिदिंहैदों। तामुलपुर जिल्लानि भारत भुटान साखाथि बगाजुलियाव दिनै बर'फोरनि जिउ खुंनाय राहा जि दानाय, बाथौ सिबिनाय, एम्फौ फिसिनाय, जौ संनाय, सेरेब मावनाय, आबाद मावनाय बायदिखौ फारि फारि नायगिदिङो गुजरात विधान सभानि बुंथिगिरि शंकर भाई चौधुरी आरो आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो दारांगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया। गुजरात विधान सभानि बुंथिगिरि शंकर भाई चौधुरीया बर'नि गामियाव नायगिदिंनानै बर'नि आसार खान्थि जिउ खुंनाय राहाखौ मिथिनानै बर'नि रायजो जानाय थासारिखौ मिथिनानै गोबां गोजोननायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि शंकर भाई चौधुरीनि सिगाङाव बिश्वजित दैमारिया बर'नि रायजो जानाय थासारि, जि दानाय, बाथौ धोरोम सिबिनाय, एम्फौ फिसिनाय, अमा फिसिनाय, जौ संनाय बायदिखौ आबुङै फोरमायथिदों। माने शंकर भाईजी फैदों स्पिकार बियो बिनि आयेन आफादनि आरो मैया मोनसे आंनि हाबाफारियाव फैदोंमोन आसाम आयेन आफादनि बिनि उनाव बिथांखौ गामि नायनो खावलायदोंमोन बे हिसाबै बिथाङा फैदों। मैया भुटानाव थाबाय, भुटाननि मानसिफोरजोंबो लोगो मोनलायबाय। दिनैहाय बर' गामि नायनो फैदों बेवहाय बगाजुलियाव आरो बेवहाय बर'फोरनि जिथु जिउ खुंनायनि राहा बेवहाय जि दानायनिफ्राय लानानै आबाद मावनायनिफ्राय लानानै अमा फिसिनायनिफ्राय लानानै एम्फौ फिसिनाय गासिबखौबो बेवहाय बिथांनो दिन्थिनाय जादों। जौ संनाय, जौ मावनायसिम मारै जायो माने गामियाव नेचारेलि जेखौ खालामबाय थादों, जेखौ नुदों बेखौ दिन्थिनाय जादों आरो नुनानै बिथाङा जोबोद मोजां मोनदों आरो बिथाङा बुंदों जे मोनसे न'खरा जे गाव सोलिनांगौनि थाखाय गावनो गाव गासिबो खामानिखौ मावनानै लायो बे जोबोद गोमोथाव आरो बियो जानांगौ जेरावबो गावनि सायावनो गाव सोनारनानै सोलिनाय बेखौ बिथाङा बुंबाय थादों। बिथांमोना गिदिर गिदिर कनसेप्टजों डायरि फार्म बायदिसिना बेवहाय खालामगासिनो दं जेजों मानसिफ्रा गोबां रांखान्थियारि बिथिङाव जौगानो हादों। बिथाङा बुंदों जोंनि बेफोर मावनाय दांनायखौबो मोनसे कअपारेटिभ लाइनाव जुदि जोङो अर्गेनाइज फर्माव लाङोब्ला बेनि गेजेरजों मानसिफ्रा गोबां मुलाम्फा मोननो हागोन आरो ओनसोलाबो दावगानो हागोन। बे जोंनि थाखाय मोजां सुबुरुन बेयो आरोखि। दा मोजां मोनदों आङो दिनै जायगानि मानसिफ्रा जोबोद माने बेखौ दिन्थिनायाव मदद खालामबाय, गामिखौबो बासिनानै लाबोबाय जेराव बयनावबो दंखायो धोरोम सिबिनाय, बाथौ साथौ गासैखौबो बिथाङा नायजोब्बाय आरो जोबोद मोजां मोनदों। बिथां मोजां मोनबानो जों मोजां मोननाय जोंनि रायजो जानायखौ। बिथाङा दिनै जेफोरखौ नुदों बेखौ लानानै माखासे आइडिया गावनि गोसोनिफ्राय बुंबाय थादों आरो निस्सय थारैनो जोंखौ मदद होनो हाथाव बिसिनाव जुदि माबाफोर बेबायदि हाबाफारि दङब्ला जोङो बे हाबाफारिखौ लाबोनो हागोन बा जोंनि आसाम सरकार, बड'लेण्ड सरकारा गुजरातनि सरकारजोंबो रायलायलायनानै माने बेवहाय माखासे माने रोंगौथि थानाय मानसिफोरखौ लाबोनानै जोंनाव सोलिबाय थानाय बे खामानिखौ जों माबोरैहाय जौगाहोनो हायो आरो कअपारेटिभ बेसिसावबो जों बोरै खामानि मावनो हायो बेखौ थारैनो मावनो हागोन बेबायदिखौ। नाथाय दिनै नुजेनदों, नुनानैसो ना सानगोन आरो साननानै रायलायब्ला गासिबो थिग जाजोबगोन। काफ़ी प्रोएक्टिव है अमन जी के, शर्मा जी के नेतृत्व में काफ़ी नया असम डेवलप हो रहा है। लेकिन मैं धन्यवाद करूंगा हमारे स्पीकर साहब विश्वजीत साहब का। वो अपनी बोडोलैंड जो पूरा एरिया है, अपना क्षेत्र है, वहाँ पर और नया व्यवसाय कैसे डेवलप हो इनके लिए सतत सोचते रहते हैं। तो जो गुजरात में डेयरी इंडस्ट्रीज है तो वो बोलते हैं कि ऐसा यहाँ पर कैसे हो सकता है और हम और नए हमारे लोगों के लिए और क्या कर सकते हैं। तो ये जो सोच है वो मैं मानता हूँ कि कुछ ना कुछ रिजल्ट अच्छा मिलेगा। हम भी वहाँ से कुछ डेवलप जो हुआ है, कुछ बातें चर्चा हुई है। आने वाले समय में मैं निमंत्रण भी स्पीकर साहब को दे रहा हूँ कि वो गुजरात में आए, वहाँ का जो डेवलपमेंट है और वो एक बार देख कर वहाँ से यहाँ पर क्या हो सकता है, जो भी करना है वो स्टेट गवर्नमेंट को दोनों साथ में मिलाकर ये करेंगे। मोदी जी का ये पूरे एरिया का डेवलपमेंट हो, इनका जो विज़न है, ये विज़न के लिए हम सब अनुकूलता करेंगे। दाउ खौवौनि गाराङा बैसागु बोथोरखौ बरायनानै लाबोदों। बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे हाबाफारिनि गेजेरजों बगाजुलियाव मोनसे रंजाथाव बुब्लि। बैसागु बोथोर होनोब्ला जों रावबो रंजानाय बुब्लियाव मोदोम सिमाव ग्लुङा जासे थानो हाया।
सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बुरै जों गासैबो रंजानायजोंनो बैसागु बोथोरनि समखौ हगार हरो। नंगौ, नोंथाङा खौरांखौ मोननानै सोमोनांगोन आरो गोसोआव जोबोरैनो खुसि मोनथारगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजित गोरा नार्जारिया बैसागु बोथोराव हारि माहारि राव धोरोम बासिया जासे मोनसे रंजाथाव बुब्लि लाबोनानै होफैगोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गणेशगुरि बगाजुलियाव फैगौ बैसागु दाननि 2 खालार एबा एप्रिल दाननि 16 खालार खालि रायजो राजा नोंथांमोनजों जयै रंजाफागोन बर' हारिनि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि आरो मुंदांखा सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोना। फारियै बाहागो लागोन बिग्राय ब्रह्म, सुलिखा बसुमतारी, ओम प्रकाश खेरखातारि, बुदां बलद, रिया ब्रह्म, हेलेना दैमारि, सुदेमसना रामसियारि, हिमा बसुमतारी, सुकबिर खारजि, लिंसार बसुमतारी, फैला बरगयारि, प्रियंका लाहारि, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, देरहासात नार्जारि, रनिमा दैमारि, प्रिया उजिर, गेमश्री दैमारि, मनालिसा हाजवारि बिथांमोना बे हाबाफारियाव फैनानै रंजाफागोन नोंथांमोनजों आरो लोगोसेनो नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बैसागु हानजानि मोसानाय। बे बैसागु मोसानाय हानजायाव 55था बैसागु मोसानाय हानजाया बेवहाय रंजाफैगोन आरो बेवहाय नुनो मोनबावगोन रंजाफानो मोनबावगोन बे हाबाफारियावनो बाहागो लाबावगोन 55था मोसानाय हानजा। आरो बे हाबाफारियाव BTCनि MCLA बिजित गोरा नार्जारि बिथाङा गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरैयै खावलाय हरदों। नोंथाङाबो रंजानो गोसो जायाखैना?